बा नारजि बुदां माथो हंखासो बोगासिनो मा हंखाब्रा नों सिगारेट सोमनायखौनो हंखा होननानै बुंदोंब्रा आच्छा बुंलाय अमा राजा मानो लिंहरदोंमोन आंखौ मानोब्रा लिंहरदोंब्रा सुखु दुखुनि खोथा रायलायनो बिराद गोबाव जाबायमोन ना जों सेंग्राफोर बायदि रायलायिया गोदो गोदाय सानसे समाव हाबा जायै समावसो बे बादुला बादुलि सगाव फैबाय थायोमोन दा हाबा जाखांनानैथ' आदाखौनो मारिनो रोंलाब्रा बेनिखायनो गोदोनि गोसोखांथिफोरखौ गोसोखांफिननो नोंखौ लिंहरदोंब्रा दिनैनि बे बेलासे समाव थोद बिदिसो होमबा आंनाव बेफोरबायदि आड्डा मारिनो टाइम गैयामोनलै अमा राजा दानि जुगाव आड्डा मारिनो टाइम मोनाब्रा टाइमखौ दिहुननांगौसो आरो बे गोनोखो मुगायाव सोरनि आखायावथ' फ्रि टाइम थाबाय थायोब्रा स्टुडेन्टनि अनगा नङा होमबा बेनिखायनो नोंखौ दिनै लिंहरदोंब्रा गोदोनि सुखु दुखुफोरखौ फिन बुरखांनो होननानै माबा मोनसे खामानि नङाबा नों आंखौ ओरैनो लिंहरालै बा नों आंखौ एसेबां खिबु सेरते सानथारबाय आरो नारजि बुदां आंलाय नोंखौलाय मानो खिबु सेरते साननांगौब्रा नों मानसिया माबा मोनसे खामानि थाबासो लिंहरो नालाय बिनिखायनो बुंदोंब्रा धोद नारजि बुदां बिदि जायो नामाब्रा हाबा जाबाय होननानै गथ' गथाय खांबाय होननानै हिनजाव लाबाय होननानै बेफोरबायदि बोराय जानानै थाबाय थागोन नामाब्रा नारजि बुदां मानसिनि जिउलै भाइ मानसिनि जिउ एसे सेंग्रा बैसोबो जाफिननांगौ गेजेर गेजेर गाबोन समफोरनो 50 बोसोर 60 बोसोर 80 बोसोर जागोन बे समखौ मोनफिननाय नङाना बै समाव जोङो बोराय बुरै थखन थुलायनाय जानानै गोदोनि सेंग्रा समाव बिदिमोन होननानैसो रायलायनाय जागोन बेबो बरिं बाथ्रासो ओंखारगोन देनां आंहा फिसौफोरनो खोन्थानो थाखाय सल'बाथा बानायनांगौ आरो बे सल'बाथानि हिर'आ आं जागोन माने देनां फिसौफोरनो मोजां काहानि खोन्थानांगौ आंहा बेनिखायनो एसे माने मोजां खामानि मावनो सानदों आरो मावबानो जाबायब्रा अमा राजा मोजां खामानि मावबाल' जायाना बरिं जायोना बेनिखायनो एसे उतपातबो खालामनांगौब्रा जेरै माने सेंग्राफोर बायदि गेजेर गेजेर हलिडेआव थांनांगौ बेरायहैनांगौब्रा शिलंफोराव थांनांगौ गवाफोराव थांनांगौ सिक्किमफोराव थांनांगौब्रा गोदो सेंग्रा समाव थाखा फैसा बारा गैयामोन बेरायनो मोनामोन दाथ' एसे थाखा फैसा दङना बेनिखायनो दा गोसोबाबो बेरायनो हासैब्रा हा बेरायहैबानो जाबायब्रा न'खरनि मानसिफोरखौ लानानै बेरायगोनब्रा न'खरनि मानसिफोरखौबो लानानै नाथाय लोगोफोरजों थांनाया एक्सट्रा बेलेग जायोब्रा न'खरनि मानसिफोरा लांनाया न'खरनि मानसिफोरखौ गुमनायावनो दिन थांगोन फिसाफोरा मा जादों मा थादों हिनजावफोरा मा लादों मा लायाखै बेफोरखौ नायनायावनो डिउटि होनायावनो दिन थांगोन नाथाय लोगोफोरजों थांबा गोसोबायदि बेरायनो मोनगोनलै नारजि बुदां गोसोबायदि जा लों था उन्दु बेराय लोगोसे सिखिरिफोरबो थादेरबाथ' बिराद मोजां जाबाय आरो मा सिखिरिब्रा चला एसेबां भद्र जाफ्लानाङाब्रा नों नारजि बुदां बुंब्रा मा थोंजों बुङालै खोथाफोरखौ माने लोगोआव सिख्ला मानसिफोर लानानै थांफाबा मोजां जायोब्रा नारजि बुदां मा गोदाव सोरावब्रा जेबो गोदाव सोराव नङालै नारजि भाइ दिनैनि बे समखौ जों मोनबाय थायाना दिनैनि बेफोरबायदि समफोरखौ उनावहाय गोसोखांनो थाखाय मोनसे मोजां मेम'रि लानांगौब्रा लोगोफोर गोजा ज' बेरायनो थांनोसै सानैसो सिख्रिफोरखौबो लाफानोसै बेफोर नोंनिसो खामानिलै आंनि खामानि नङा ओइ नारजि भाइ नों ओंखारफालुलाय गासिबो थिग जाजोबगोन नों बांद्राय सानखोलाय साननो नाङा आं हाबा जाखांबायलै अमा राजा आं बेफोरबायदि बेरायलाखौ गोसो होआ आरो बेरायबाबो फेमिलि लानानै बेरायगोन बेनोथ' मानसिनि जिउआ एसे एन्टारटेनमेन्टबो थानांगौब्रा खालि न'आव थानानै खामानि मावगोन फुङाव खामानि ओंखारलांगोन मोनायाव न'आव फैगोन मबाइल थुगोन बेल' जासिगोन नामाब्रा ओमफ्राय देवबाराव सुथि लानानै देवबारावल' बेरायगोन बेल' जागोन नामा मानसिनि जिउआ हो आंनो बिदि जिउ नांथारालै एसे रमान्टिक एसे एन्टारटेनमेन्ट एसे मोजां बुस्थु लगाय मोनदो थादेरनाय जानांगौ मानसिनि जिउआव अब्लासो बोराय बैसोआव जुमाय थिंख्लि लानानै लोंलायना गोदो सेंग्रा समाव आं बिदिमोन होननानै बुंनो हागोन दा नोंनाव जेबो एक्साइटमेन्ट गैया नोंनाव जेबो इन्टारेस्टिं काहानियानो गैयाबा नों फिसौफोरनो मा खोन्थागोनब्रा बांद्राय खामानि आरो न'खौल' सानबाय थानाङालै गावनिबो हारसिंनो मोनसे लाइफ थायो मिथिबायना जों बयनावबो पार्सनेल मोनसे थाबावोब्रा जायखौ जों रावनोबो होनो हाया ना गावनि बिसिनो ना गावनि बिमानो ना गावनि गथ' गथायनो बेनो जाबाय लोगो मिथिबाय न'खराथ' न'खरनि मानसिफोरजों थाबाय थाखागोन थैस' थांस' नाथाय लोगोखौथ' मोनबाय थायाना सब समाव बेनिखायनो मालाबा लोगोफोरजोंबो ओंखारनांगौब्रा नारजि बुदां आच्छा मा खालामनांगौ जाहैखो होमबा आंजों शिलंआव थांनो ओंखारफादोब्रा नारजि बुदां एबार सान्दुं दुंबाथ' खिथुआ जिखावलायनाय जागोन बेनिखायनो खिथुखौ गुसु खालामनो शिलंआव थांनोसैब्रा नों आरो आं उनाव साननानै खोन्थागोनलै उनाव सानबाथाय नोंना साननायानो जोबनाय नङा साननायखौ बाद दे आं जेब्ला लिंगोन अब्ला ओंखारबानो जाबाय नाजानोसै दे मा जायो चला नाजानोसै होनबा जागोन नामाब्रा खबरदार हिनजावफोरखौ दा लाफाखाब्रा आंबो हांग्रिमोनदिखौ लाफाया आरो नोंबो हाफांखौ दा लाफा हाफाङा ओंखारबालाय मानो लाफाया जानांगौ जाखोब्रा नै दासो बुजायबाय खोमायावनो हाबमाराखैलै मानसिनाव फारसे खोमाथिं खोनासंना फारसे खोमाथिं हगारफिनदों नामाब्रा बिदि नङालै अमा राजा हाफाङा थांनो ओंखारबा आं बेखौ ना बुंनो हानाय नङाना बुंब्रा रावबो हिनजाव मानसिफोरखौ लांफाया खालि हौवा मानसिफोरल' थांगोन होननानै बुंब्रा नारजि बुदां उनावहाय माखासे सिख्रिफोरखौ आं लाफागोन ना मा सिख्रिनि खोथा रायलायलायदोंब्रा नोंबो मोनफैबाय माथो दे फैबाय मोजाङानो जाबाय आरो सोरबाफोर फैबावनांगौ दङ नामा औ दिनै आं गासिखौबो लिंहरदों दिनै बे बादुला सगाव मानोब्रा मानि थाखाय ना सोरबाफोर माबाफोर जालायबाय जाबाल' लिंहरो नामाब्रा माब्लाबा जानो थाखायबो लिंहरनांगौ जायोब्रा रावफोरखौ थोंजों फाखायलै खायलें खुइलें नङा माबालै शिलंआव थांनो लोगो लादों आं नोंसोरखौ मिथिबाय मा होनखो शिलंआव थांनो माखौ हाजोखौ जेनेबा
आरो बे हाजोआवनायनि बाथ्रायानो ब्रा अमा राजा गोदोबो गवायाव थांनो थाइलेण्डआव थांनो होनना बुंनानै प्लानिं बानायबाय थानाया फोदाल लांख्रां खिबुआव जोख्रां दासिमबो माथो गुवाहाटियावनो सहैला शिलं थांनोनो दैट फोथायालां बिदि प्लानिं बानायबा प्लानिंआ जाफुङालै एबार प्लानिं बानायनाङा मिथिबाय डाइरेक्ट लिंगोन आं नोंसोरखौ आरो एनि टाइम रेडि जानानै थाबाय था खिथु जादों थाफ्ले जादों आयं थैदों आइ थैदों बिमा थैदों बिफा थैदों बिबौ थैदों जेबो मिथिथारा आं बेफोरबायदि बाहाना गैया माने मिथिबाय आं जेब्ला शिलंआव थांनो लिंगोन गासिबो ओंखारनांगोन दे लिंबानो जाबाय जि जायो जाथोंसै एबार शिलंआव बेरायहैनोसै दे बहाबा गवा थांनो भियेटनाम थांनो सिंगापुर थांनो बेफोरथ' जानाय नंला शिलंखौनो गोसो गैयाब्लाबो नायहैनोसैब्रा बरिया नारजिबुदां नोंलाय मा सानहाबखो दे माबा मोनसे जागोन बियो उनफोराव माबा मोनसे जाया माबा 10टाबो जानो मोना खालि आं लिंबानो रेडि जानांगोन आरो बिसोर सानैलाय दाबो मोनफैयालै र फन खालामहरनि आङो सन्थलाखौ ओइ माथो फनबो थिखोआखैब्रा सन्थलायालाय दखानाव दङ खोमा मानसिया कास्टमारफोर दंदां आइला बिजनेस होफिनलायबाय होनबा सन्थलाया आंबो मिथियालै होफिनबाय नामा मा मिथियाब्रा नोंसोर सानैयाथ' गय फाथैसो माथो बोरै गावस्रालायखो दालाय ओइ गोबावसैलै सन्थलाजों रायलायिया बैसागुनिफ्रायनो बांद्राय रायलायनाय जायाखै हिनजावफोर बायदि नांलायलायनासो दङ नामाब्रा नोंसोरलाय बिदिनो होनजायो दट हिनजावफोरासो नांलायबाथाय एकदमबारे गोबावहालागै थायो हौवाफोरा बिदि समायालै दिनैनो बुलायदों गाबोननो मोजां जानांगौब्रा मा बेलाय हिनजावसाफोर बायदि थैनानै थांबाबो बावगारलायै बायदि जाना थानाय बेलाय हामालै मानसिनसो दिनै दं गाबोन गैया बेनिखायनो लोगो जालायनांगौ दे लिंहरबानो जाबाय बेखौबो सासेयालाय माथो दाबो मोनफैया हिनजाव गोदाना बापावै माथो मोनफैजोबना दङ मानसिफोरालाय एसेबां गोबावब्रा थफिराम हा गथ' गथाय गोनांथां बालथां गथ' गथाय गोनांबाल' गोबाव जायो नामाब्रा नोंनानाव दाउदैजोंनो रायलायबाय दङमोन आं फनाव थोद साला आंनि बिनानावजों रायलायनायखौ नों आंनो खोन्थाफिननांगौ जाबाय खोन्थाबायब्रा खाथियाव दङ जेब्ला माथो जाखो आजा बाराव थाइबानो लारु बादो बेफोरखौ थफिराम सान्दुं दुंनाय लोगो लोगो शिलंआव थाफ्ला गुसु खालामनो थांनांगौ जोंहा दांना थाफ्लाया जेब्लाबो गुसुखा मा थाफ्लालै ना थाफ्लिखौनो थाफ्ला होनलायबाय अमा राजानि रावखौलाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा नोंना थाफ्लाया गुसुना साला थाफ्लि मानसिफोरनो थाफ्लि खोन्थाहरग्राया मोनथिबायना थफिरामनि आखलखौ गावनि थाफ्लिखौ सिख्लाफोरनो खिन्थिहरलायोब्रा थाफ्लि रानलायलायो मालाय गावनि थाफ्लिखौ मा गोसोमसोम थाफ्लिखौनो देखायहरथारबाय होनबा नों सिख्लाफोरनो हाद बिनि थाफ्लाया गोसोम नङालै बोरैबा गुफुरथार मालाय ओइ साला मानो बिदि बुङोब्रा आंनि थाफ्लिखौ इनसाल्ट खालामदों नामाब्रा होद गोदाव सोरावफोर बेलेग रायलाय जियानो जादोला बे साननैसोनि गेजेरावनो आं नोंसोरखौ शिलंआव थांनो लोगो लागोन जेबो बाहाना बाजि खालामनो मोननाय नङा खालि गाव गाननाय गस्लाखौल' गान बिनिफ्राय ओंखार एसे थाखा फैसा लाफा थफ्ला थफ्लि भारमे जाय ओइ साला आंनाव फैसा गैयालै थोद साला मा फैसा गैया बेलाय मास्टार साख्रि मावनाय एलआइसिनि एजेन्ट जानायलाय माथो जाखो खेबसे भेन्सार स्कुलाव मावनानै नायब्रा अब्ला मिथिगोन आरो एलआइसिनि एजेन्टआवलाय बेसेबांथ' कमिसन मोनोब्रा आंलाय मोनाना थोद साला बेफोरखौ खोनासंनो लिंहराखै बांद्राय दुखिया जाना खोन्थाफ्लानाङालै हो थैनानै थांबा लांगोन नामाब्रा आंनावबो फैसा गैयाब्रा थाम्फै होफानो मोनबानो जाबाय आंबो नोंसोरो फैसा गैया थाखा गैया बुंनो मोना दै हा एसेबां खामायनानै बहा दोननो सानदोंलै नोंसोर फाल्थुगिरि खालामनो मोना रावबो आं जेब्ला लिंगोन अब्लानो ओंखारबानो जाबाय आरो सोर थांबावगोन खालि हौवाफोर गोजा थांगोन जों माथो सिख्रिफोरबो थांगोन बालाय आरे बिसोरलाय थांफाखागोन ना जोंजों बापावै सिख्लाफोरबो थांफालायगोन होनबा जोंजों माथो सिख्लाफोरखौबो लानानै थांफागोनब्रा जोंजों नोंसोर बोराय मानसिफोरजोंलाय सोर सिख्लाफोरा थांफागोनब्रा जोंजोंबा बेलेग खोथामोन र' माबा मोनसे गोसोखांदों आं नार्जि बुदाङाबोथ' इन्जिनियार ससे थिकादार ससेलै आरो नोंबोथ' माथो बुंबावनो राजनितिकनि नेतागिरि नोंसोरलाय सिख्लाफोरखौलाय मेरला मोनखागोनथ' आरो जोंफोरसो मोना नङा होमबा बमब्रामा सेंग्राफोरनाव थाखा फैसा गैयाबा नायफिनालै सिख्लाफोरा बोरायफोरनावसो फैसा थाखा दङ होननानै बोरायफोरखौ नायफिनो आच्छा दासो बुजिदों आं बेनिखायनो सिख्ला लाफाथारनोसै होमबा जाबायलै आं थांसै न'आव र' रायलायफुनायाव मा थांनोब्रा नार्जि बुदां देलाय सिख्लाफोरखौ लोगो लाफालाय आंबो नायथारनो माबायदि सिख्लाया बोराय हौवाफोरखौ फसायो माबायदि सिख्लाफोरा बोराय हौवाफोरजोंबो लाइन मारियो एकदमबारे डेम' नायनो लुगैथारबाय आंबो रायलायफेरनो मोनाखैलै बोराय हौवाफोरजों लाइन मारिग्रा सिख्लाफोरजों एबार नायफागोनब्रा बमब्रमा बे हाबा जाखानाय हौवाफोरजों थाफानानै नायनोसैब्रा ओइ अमा राजा लोगो लालै साबेसे सिख्ला लोगो लायै लाबानो जाबाय आंबो फैसा बुथुमफागोन दे आबायानो उतपाहार केनिसे दे होमबालाय आं माला लिंगोन रेडि जाबानो जाबाय सान्दुं दुंबानो थांगोन मिथिबाय साननैसो अखा हाबावथो माइ गायनो खोथिया फुनो थाखाय बिनि उनाव सान्दुङा जें गावरेमा गाबलानै दुंना होबाथाय थांनोसै आरो शिलंआव जागोन दे साब्बि सिख्ला लांफानायखौ रावनोबो खोन्थानो मोना नोंसोर खोनाबाय आं खोन्थायालाय बे बारावबा आं सिख्लाफोरा माबायदि रायलायो माबायदि ओंखाम जायो माबायदि ओंख्रि जायो बेफोरखौ नायबायल' थागोनलां सिख्लाफोरखौ आजादनि सिख्लाफोरा बयफ्रेन्ड थाखानानैबो बोराय हौवाजों लाइन मारिखुमाय बेखौसो नोजोर होबाय थानो थाखाय थांफाथारगोनलां जाबाय नायबानो जाबाय बांद्राय एक्साइटेड जानाङा आच्छा दे मिटिंआ जोबथ'बायबा थांनोसै आं मा थांनो लब्रा नार्जि बुदां बिराद बरिंलै बे मानसिया बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो जिरायदों बे बादुला सेन्टाराव गोदो बेवहायनो थानानै बेसे सिख्लाफोर एदावदोंमोन जों आरो बेसे सिख्लाफोरजों रायजादोंबो आं रावखौबो एदावाखैलै नोंसोरजों थाफाबासो एदावफानाय नाम मोनो माथो बुंनोब्रा आलु गेसाव दरसे थाफाबा मोजांखौबो गाज्रि खालामो होननायखौ मिन्थियाखै होमबा ओमफ्राय बे बमब्रमाया मबाइल लाफानो मोना दै मानोब्रा
मा थिगलै रिपर्टार मानसिना बोरैबा फटकफोर साफाय माबा मा जानांगौ जाखो हा बोरैबा भिडिअ लानानै निउस चेनेलाव हगारबा मा जानांगौ जाखोलै गैया बिदि गैया आंहा नेक्स्ट बोसोराव एकदमबारे दारायफिननांगौ आंहा भटखौ साला बेरायनो थांनायावलाय मबाइल लांफायाबा जायो नामा थिगबो गैयाना सिख्लाफोर लालायनानै शिलंआव बेरायनो थांदों होननानै निउस चेनेलाव होबालाय नोङो फोथायलै नोंखौ बुरबेकफोर आंलाय मानो निउस चेनेलाव होनांगौ जाखोब्रा होआलै आं हलिडेआवसो थांगोनब्रा आं बेवहाय जेबो रेकर्डिं खालामाब्रा फटक लागोन आरोलै मोनफा मोननै थेवबो आङो जार्नालिस्टनि खामानि मावाब्रा बिदिबाथ' मोजांनि बाथ्रा दे होमबालाय गासिबो ओंखारबानो जाबाय उनाव आं जेब्लानो शिलंआव थांनो लिंहरगोन अब्लानो नोंसोरो ओंखारबोनांगोन आच्छा लोगोफोर गासिबनाबो एडमिसना जाजोब्बायना आच्छा लोगोफोर कलेजनि एडमिसन लानाया गासिनाबो जाजोब्बायना जाबायलै जेने थेने गभर्नमेन्ट कलेजाव आच्छा बन्धुफोर बिदिब्ला जों दा लाइमोन बैसोआव आगान होबाय नङा होमबा बिनिखायनो लाइमोन बैसोखौ इन्जय खालामनो थाखाय आं मोनसे प्लानिं खालामदों मिथिबाय जों दा लाइमोन बैसोआव आगान होबाय नङाना लोगोफोर बिनिखायनो लाइमोन बैसोखौ इन्जय खालामनो थाखाय मोनसे ट्रिप प्लानिं खालामदों आं माने एबार सान्दुं दुंबानो शिलं थांनो थाखाय मोनसे प्लानिं बानायदों आं शिलं आंबो शिलं थांफेराखै आं दिनैसो खोनादोंलै शिलंखौ फार्स्ट टाइम आलायखो जायफ्रा स्कुलावनो माथो जोङो मौसिनरामनि सोमोन्दै फरायनो मोनदों बे मौसिनरामा मेघालयआव दङ ना आरो मेघालयआवनो शिलंआबो दङ मेघालयनि केपिटेल नङा होमबा शिलंआ बेफोरखौनो रायखांनानै होयो नामाब्रा माला थांगोन बेखौल' बुंदो दे एक्जेक्ट डेटखौ बुंथ'ला दे जायखिजाया सान्दुं दुंबानो थांगोन मिथिबाय दा साननैसो अखा हाबाय दङ ना दा थाङा सान्दुं दुंबानो थांगोन ओमफ्राय फैसाफोरा गासिबो लाखा दै रावबो बाहायलाबायथ'नाङा आरोना जोंना हाला हुसा फैसा थानाय नङाना जोंहासो आबु दुम्बा हगार हरगोन ना हराथाय बिसोरलाय हगार हरखायाना जोंखौलाय बहा हगार हरनांगौ जाखो बिनिखायनो सिरिसो थांखुमागोन जों मिथिबाय सानसेनो थांबा सानसेनो फैफिनगोनब्रा मा पात्ता मोनो बिसोरलाय दे जायो बिदिबालाय जागोन दे महाराजा नों खबर हरबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बे शिलंनि प्लानिंखौ रावनोबो खोन्थानाङा दै फुल सेबि मिस्टेक सेबि जागोन दे ओमफ्राय नों खानायखौ बिदिनो लानोसै महाराजा आयुमा स्टाइलखौलाय लानोसैथ' आरो बिदिनो लानोसै आङो निग्र' स्टाइल बिराद बरिया खाना एसे गोसोम जाबावनायमोनब्ला निग्र' बायदिखौनो नुसिगौमोन नोंखौ है जोंहा गोसोम दंखायो बेलाय काला कलुटाया जोंना दाउखा राजा दंखायो जोंना गोसोम सिन्था खालामनाङा मा दाउखा राजाखौबो लांफागोन नामा साला फंबाय बिनानावफोरखौनो लांफायो नामा दिस्टार्ब बोरमानि खिथु बास्थाबसो जायो बिसोर आंबो फावगालुखौ लाफायालै रावखौबो दा लाफा सिंगोलै फै सोरनाबा बयफ्रेन्ड दंबा बयफ्रेन्डखौ दा लिंफा सोरनावबा गार्लफ्रेन्ड दङबा दा लिंफा दै बयफ्रेन्ड गैयाहाय आंनावबो गार्लफ्रेन्ड गैया बरिया बिदिनो लोगो गोजा ज' थांगोन दे अब्ला जोङो शिलंआव थांनो थाखाय लाहार फाहार दानिफ्रायनो खालामखानोसै जागोन दे दिनैबा हले आं बे फाग्ला गथ'नि खानायखौ सिननानैसो होथारनोसै सानफा एबा जाय दुम खानाय लाग्राहाय बे नायनो सुखुवा बुखुवानो आय अफ्रि बे आंनि खर'सायाव फैसा दोनदोंमोन आं थांलाय लायलाय ओमफ्राय दखानाव थां सिनि लायथां दे आइ जागोन आयै एसेबांनो सेंग्रा देरबोदों एसेबांनो दुस्थ'आबो बारा जादों दाथ' कलेजाव फरायनो थांहांनायजों दुगाखौनो मालाखौनो आरो सेंग्रा देरदों होननानै जेबो बुङालासिनो थाबाबो जाया गावनि फिसाफोरा जेसेबांनो सेंग्रा सिख्ला देरा मानो गेदेर जाया मानो गावनि नोजोराव बिमा बिफानि नोजोराव जेब्लाबो उन्दैसो थिग बिदिनो एमाव राजानि खानायखौबो हानानै होगोन आं बे बांद्रायथारदोंना आयै माथो फैसायानो गैया मानो गैया जानांगौ जाखो मोजाङै नायबाय आरो नों आयै मोजाङैनो नायदों फैसायानो गैया आयै बे एमाव राजाया लाङाखैथ' एमाव राजाया न'आव दङ ना गैया आदाया दहायनो ओंखारलांबाय बे एमाव राजायानो लांथारदों बियो फैथ'ल' बियो दिनै आदाया सोरबा सिख्लानोसो जाहोहैबाय खोमा आयै आं दहाय फनाव रायलायनाय खोनादोंमोन सिख्लाफोरनो जाहोहैलायनो थाखाय बिमानि फैसाखौ खावनानै लांलायथारदों बियो मा दावराव दावसि मा जालायखो एमाव आबाया आंनि खर'सायाव दोननाय फैसाखौ खावनानै लांदों माथो आखला बिराद मोजां जाथारबाय होमबा मोजां जाबायथ' आरो फैसा खावलायलायनाय बेखौसो फोरोंदोंमोन आरो जों फैसा खावनो ओमफ्राय बे खेमसेखौलाय मानो लादों नोंलाय दिनै बिनि खानायखौ दोंसेबो दोनां आसुजोबनानै होगोन आं दिनै खानायखौ माथो बुंबावनोब्रा सेंग्रा देरफुनाय फिसाला एसे दुस्थ'आथ' जाखागोन अब्लाबो फैसा खावनायफोरा एसे गाज्रि ना बेनिखायनो दिनै दाननांगौ बेखौ फैसा लालायना सोरबा सिख्लानोसो जाहोहैलायदोंनो सोर खोन्थागोन नोंनोलाय आफा आं आदाखौ फनाव रायलायनाय खोनाखादों सोरबा सिख्लानो फनाव रायलायनानै बुंहरदों मा नांगौ आं जाहोगोन होननानै आच्छा न'निफ्राय फैसा खावनानै सिख्लाफोरनो मेथाइ जाहोहैग्रा जादों होमबा खोथाया बिदिसो जादों होमबा आयै आरो आफा हे माथो मोनामदारि दाउला खुंगुर महाराजासो फैदो फै महाराजा फै फै महाराजा फै जिराय फै नोंनो थाखाय आराम मासि बहायनानै दोनदों जों आं थाङा माथो मानो महाराजा फै जिराय फै आं गिसिब सिबना होगोन ना दै नांगौबा दै लाबोनानै होफैगोन ना बुनो थाखाय फुस्लायदों आरो आंखौ बुनो नागिरदों नोंसोर नङा होमबा
आया महाराजा नोंखौलाय जों फोरजाफोरा बोरै बुनांगौ जाखो नों जोंनि महाराजासोना मिथिखाबाय दे नोंसो आंखौ बुनो नागिरदों आइयाबो हनै केन्सेल लालायदों आरोना नों मोजांसो बुंदों ना हा आंनि खरसानि फैसाखौ लानानै सोर सिख्लानो जाहोहैनाय नों आइला बोरै मिथिखोलै थाइसेबो फैसा खामायनो हाया ओमफ्राय सिख्लाफोरनोबा जाहोहैनो लाजिया नों सिख्लाफोरनो जाहोहैनो गोसो जादोंब्ला गावबागाव खामायनानै जाहोहै ओइ एमाव बेटा नों मालाय मानो फैसा सिखाव जानांगौ जाखो ओइ आफा आं खावनो होननानै खावाखैलै मायाथो खावखो नोंनि आखायासो खावबाय होमबा औ आफा आइनि फैसाखौ आंनि आखायासो खावदों नाथाय आंनि गोसोआ खावाखै होमबालाय बे नोंनि आखाइखौनो हास'ना होनोसै लाबो आंनो आयै गोसोआ बेसेबां मोजां आंना बे आखाइनि थाखाय आंनि गोसोखौ मानो दुखु होनांगौ जाखो आयै आखाया खस्थ' मोनोब्ला गोसोआबो दुखु मोनफागोन ना आच्छा एमाव बेटा गोसोआ बिराद साफा नोंना आखायासो गाज्रि ना बे नोंनि आखाइ फारनैखौलाय मानोथो बुजाया नोंनि गोसोआ हा मोजां बुजायबानो जायोना बे नोंनि गोसोआ नोंनि आखाइ फारनैखौ सिखाव खावबा मोजां खामानि जाया होननानै सिखाव खावनाया मोजां खामानि नङा होननानै आफा आं जोबोद बुजायदों आंनि आखाइखौ नाथाय आखायानो मानियासै ओमफ्राय मा आथिङाबो मानियासै नामा औ आफा आंनि आखाइ आथिङा बिराद दुस्त नाथाय गोसोआ नङा ओइ नों खोन्थानाय नोंनो गोसोआ मोजां आखाइ आथिङा गाज्रि सोर नों खोन्थानाय नोंनो बा होमबा आंनि आखाइ साब्रै साबा होमबा आंथ' आफा अमा राजाखौल'सो मिथियो आरो सोर दंबावो नों उल्थासो बुंफादों ना एमाव नोंनो बुंदों माथो सोर नों खोन्थानाय होननानै आफा अमा राजायाथ' आंनो खोन्थायाखैना वाह मेरी बिल्ली मुझको ही मेव माथो फैसा खावनानै बिमा बिफानि आमोलाव जानानै लाजियाखै नोङो बिदि बाथ्रा बुंनो बिमानि फैसा खावना लांनानै सिख्लाफोरनो जाहोहैग्रा दम दङब्ला गावबागाव खामायनानै जाहोहैथां आरो लाबो खानाया हास'जोबना होनोसै आं ओइ हांग्रिमोनदि आं बुजायगोन दिनै रागा जोंथ' नाङा आं रागा जोंगोन दिनै आं जेबो मिथिला मा खालामो खालामलायबाय थादों नोंस्रा उनावल' माबा मोनसे बदनाम जायोबा बिमानिल' दाय दा खोख्लैखा आरो नों एबारनिफ्राय फैसा खावबावनायल' जालाय नों लाजिया मालाय सिख्लाखौ गोसो थोनो रोंदों फैसा आखायावबा थाइसेबो खामायनो रोङाखै सोरबा सिख्लाखौ गोसो थोनायनि सिगां गावबागाव खामायना लानो सोलोंग्रो मालायनि फैसाजोंलाय मालाय सिख्लाखौलाय मानो जाहोनांगौ जाखो नोंलाय बिहामजो लाबोदोंमोन बेलेग खोथा ना हिनजाव नांगौ जाथारबाय नोंनो हाबा होनोसै नोंनो गाबोन समफोरनो हिनजावनि ख्लाब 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 जाथारदोंबालाय हालेवना जायोना हाजिरा मावना जायो जाबानो जाबाय आयै नों आंखौ इसिबां रायथारबाय आरो रायनायसो नुदों नोंखौ फैबावनांगौसोमोन नों फे बुंनायखायसो दिनै नोंखौ जेबो खालामलां सेंग्रा जादों आया बुनो हानाय नङा होननानै दा सानखा नोंखौ गोसो जायोब्ला बोरायबाबो बुगोन मिथिनानै लाखा आच्छा एमाव बेटा नोंलाय मानसियालाय मानो इसिबां दुस्त जाखोब्रा हो फैसा खावलायलायनाय माना बिदि बिमा बिफानि फैसाखौ खावनो माबा मोनसे बिनांगौबा डाइरेक्ट बिना आं लाजिदों आफा बिबाय थानो लाजिनांगौबो मानसिया लाजिनो रोंनांगौ एसे अब्लाबो फैसा खावनाया बिराद गाज्रि बाथ्रा जादों मिथिबाय आंबो सुखुवासै एमाव बेटा नोंनि बे फैसा खावनाय आखलखौ आं रागा जोंनांगौबा डेन्जार गाज्रि रागा जोङो मिथिबाय आंनि रागाखौ नुवाखै नोंसोरो आंनि अननायखौसो नुदों नों बिदा गेदेर जानानै बिदि फैसा थाखा खावनानै दिन्थियोब्ला फंबाय बिनानावा मा सोलोंगोन बेनिखायनो बिदा गेदेरनावबो जिम्मेदारि थायो न'खरनि बिदा गेदेरफोरनाव मिथिबाय नों मा मावो फंबाय बिनानावफोराबो बेखौनो सोलोंफाजोबगोन नोंनो जुदि लांफां जायोबा आखलफोरखौ गाज्रि दिन्थियोब्ला फंबाय बिनानावखौ मा बोसोन होगोन नों एमाव मा बोसोन होगोन नों बेनिखायनो दाबो सम दं मोजां सोलों आखला आरो आं साननैसोनि गेजेरावनो नोंनि आखलखौ मोजां नुनांगौ आंखौ आयाबो रायबाय आफायाबो रायबाय दिनै न'आवनो थायालां खारनोसै मायाव खारनो आदा नोंनोलाय मानो नांगौ आं खारनायखौ नोंनो खोन्थानानै खारोब्ला मा खारनाय जाखो बेलाय थायाबा आं दिनै न'आव खारनोसै आं नों खारा माथो आदा नों दाहायनो फैफिनगोन बावदोंसो आंबो हेलौ नों मा खालामदों आंबो ओरैनो दङ आइ मिस इउ सना आइ लाभ इउ आं दा न'आवनो दङ आंखौ न'निफ्राय बाहेरायाव बारा ओंखारनो होआ स्कुलाव थांबा लोगो मोनगोन दे बाय बाय सना आइ लाभ इउ सोरखौ आइ लाभ इउ बुंदों नों सोरखौ आइ लाभ इउ बुंदों नों आंनि लोगोखौसो बुंदों आनै लोगोखौ आइ लाभ इउ सना होननानै बुङो बुङो आनै जोङो लोगोखौबो आइ लाभ इउ सना होननानै बुङो नों आंखौ थगायाखैथ' सोरबा हौवासो गोसो थोआखैथ' नङा आनै आं गोसो थोआखै रावखौबो मोजां लेखा फरायनायाव गोसो हो दाबो स्कुल नों दासो उन्दै गथ' कलेजावनो थाङाखै गोसो थोनाय दङब्ला दिगदारसो जागोन आनै आंखौ थगायाखैथ' बे गथ'आ आइ लाभ इउ सना होननाय बुंनाय खोनाथारदों आं लोगोफोरखौबो बुंदों खोमा माथो थिग आंबो लोगोफोरखौ आइ लाभ इउ बुंहरो ना मालाबा गावनि सिख्ला लोगोफोरखौ ओमफ्राय बे आंनि हारसा बयफ्रेन्डआ आंखौ मानो एरा खालामग्रा जाखो दे आंनिफ्राय फैसा थाखा लांनानै दा आंखौ नाया खालामदों बियो फैसा नांगौबाल' फन खालामो ना बे आंखौ एबार फैसा मोनबाबो होआ आं बेनो बेनिबाबो थफिरामासो बिराद मोजां आंखौ अनो बेनिबा हले आं थफिरामखौसो लोगो हमगोन बे हारसा सेंग्राया गावनो फैसा नांगौबाल' आंखौ फन खालामबावथों बियो आंखौ अखा हानायावनो खोथिया फोनानै लाखानोसै र' दा नङाबा सान्दुं गोसा दुङोब्ला दै मोनाब्ला खोथियायाबो मोजां जानाय नङा नै माथो सोमस्रि मा खालामदों नोंलाय माबाहाय दंफा खोथिया फोनो नागिरदों आं सन्थलायालाय सन्थलाया दखानाव दङ दे मोजाङानो जाबाय सन्थलानि थाखायबो
नोंलाय बहाथो थांदोंमोन दुमफाव? आंबो बे दुब्लियाव दैखौनो नायनो फैदोंमोन खोथिया फोजागोन ना फोजाया होननानै। बापावै महिला पार्टिफोरा बेयावसो दङ माथो सोरनि खोथा रायखुमादों नोंसोरलाय? माहायथ' फिराम रायखुमाबाल' हिनजावफोरा ज' जायो नामा? माबाल' हिनजावफोरखौ ज' थाबानो सोरनिबा खोथा रायखुमादोंसो खोमा सानखायोलां। बै लामा जिरायना थाग्रा बुरैफोरा खालबाफोराव जिरायना थाग्रा दंफां सायाव जिरायना थाग्रा बुरैफोरा मालायनि खोथा रायखुमायाबा रायलायनायानो जाया नालाय बिनिखायनो नोंसोरखौबो नुबानो रायखुमादोंसो खोमा सानोलै। मालायखौ जों जेबो मिथिया जोंहा रायखुमायाखै रावखौबो। जोंफोरासो मालायजों रायखुमा जायो दा। जोंलाय मालायखौलाय मानो रायखुमाबा नंगौ जाखो? नंगौथ' आरोथ' फिराम जोंफोरखौसो रायखुमायो मानसिफोरा। आच्छा दे रायखुमायाखैबालाय माथो खालामदों नोंसोरलाय? आरो बे बस्थायालाय मा? माबा खोथिया फोनो फैदों आं। बापावै आजिखालि हिनजावफोराबो मावथि जाहांबाय माथो। मा होननाय जादोंहाय बेना? आजिखालि हिनजावफ्रा मावथि जाहांबाय? हा? गोदो हिनजावफ्रा मावामोन नामा? हिनजावफोरनि खामानि मावनायखौ नुथारा माथो। खालि गाज्रिखौल' नुयो जे। नों जुदि मालाय हिनजावफोरखौ मोजांखौनो सानाब्ला न'खरनि हिनजावफोरखौ नाय। न'खरनि हिनजावफ्रा माबायदियाव थायो? बिसोर ओंखाम ओंख्रि संगोन ना सङा? बिसोर ओंखाम ओंख्रि संनानै जाहोगोन ना जाहोआ? बेफोरखौ नोजोर हो। दुब्लियाव ओंखारलाङो ना लाङा बेफोरखौ नोजोर हो। नंनायालाय नंगौ ओंखामखौलाय सङो आरो आब'आबो ओंखाम ओंख्रिबो सङो आंनि जिबो सुना होयो। होमबालाय माथोबाव नोंसा आब'आ जेरै मावो बेलेगनि बिब'फोराबो बिनानावफोराबो न'खराव बिदिनो मावो। सोरथो बर'नि सिख्लाफोरा ओंखाम ओंख्रि सङालासिनो ओंखाम मोनजायो दे? नंगौथ' आरो जोंनि बर'नि फिसाफोरालाय गासिबो ओंखाम ओंख्रि संनो रोंजोबखायो माथो। खोथाया जाहैबाय बेसो सोरनाबा ओंखाम ओंख्रि थावा आरो नाथाय संनोथ' बयबो रोंजोबो ना। गासिबो खामानि मावनो रोंजोबो मिथिबाय। नाथाय खायसेया बादुलिफोरासो रोङा मावना जानो बाग्राफोरासो। नङाबाथ' जोंनि बर' समाजा आबाद मावनानै जाग्रा गोजासो। आबाद मावनानै जायैफोरनि फिसाफोराबो रोंबावोसो। आं बांद्राय मोजाङै मिथियाना नाथाय खायसे सिख्लाफोरखौ मावफ्लानायसो नुयोना। मावफ्लानाय सिख्लाफोराबोथ' फिराम उनाव मावनानैनो जानांगौ जायो। सानसे समाव आलो गोजोनै थाग्राफोरा उनावहाय एसेबाबो मावनांगौ जायो। ओंखाम ओंख्रिखौथ' संखानांगौ जायो। बेथ' थिक नाथाय दुब्लियाव ओंखारग्रा मानसि गैलाना। दुब्लियाव ओंखाराब्ला सोरथो माइ गायो? हिनजावफोरा दुब्लियाव ओंखाराबा सोरथो माइ गायो देलाय बुंलाय? हा? जोंनि बर' समाजाव हिनजावफोरानो बांसिन माथो माइ गायो। हिनजावफोरा माइ गायाबालाय बोरैथो मोनजादों देलाय? दे हौवासाफ्राबो माइ गायो बेखौ मिथियो नाथाय हिनजावफोरासो बांसिन माइ गायो माथो। बेयाव माबा दासो मावथि जादों हिनजावफोरा जाबावदों माबा। गोदो गोदायनिफ्रायनो हिनजावफोरा मावनानै जाबोबाय नाम गैया माबा दासो मावफ्लानाय नुदों बेहा मावथि जानाय नुदों बेहा। है माथो बुंबावनोब्रा खायसे मबाइल लानानैल' मावनानै खिथारो नालाय बेनिखायनो बुंदों। मावनो गोरोंफोरखौ मबाइलावबो गोरोंखौ गोरों नुखायो रोङिखौ रोङि नुखायो। बे नायनो रोंग्रा मानसिफोरनि सायावसो सोनारो। जुदि सोरबा मबाइल लानानै ओंखाम ओंख्रि संफ्लानानै दिन्थिदों बिनि संनायावनो मिन्थियो जे बे मानसिया ओंखाम संनो रोंगोन ना रोङा। बा माइ गायनानै भिडिअ देखायनानै दिन्थिदोंब्लाबो बे भिडिअआवबो हमनो हाखायो दे बे मानसिया मावथि नंगौ ना नङा। सासे माइ गायनो गोरों सिख्लाखौ भिडिअ रिल्सफोरावनो सिनायखायो जुदि माइ गायनानै दिन्थिदोंब्ला आरोना। माइ गायनो गोरोङा भिडिअआवबो माइ गायनो रोंखायो। माइ गायनो रोङिया भिडिअआवबो माइ गायनो रोङा मिथिबाय। जेरै दुमफाव मालाय दुमफावा जेरैबो रोङोहाय। बेनिखायनो दुमफाव बायदिसो नांगौमोनलै। ओइ दुमफाव आंनि गार्लफ्रेन्ड जादोब्रा। नै दरखार नांदों हिनजाव मानसिफोरखौनो जावग्रा हिनजाव मानसिखौनो नांगौ जाग्रा। हिनजाव मानसि जावग्राफोरा हिनजाव मानसिबो लुगैनाङा मिथिबाय। हिनजाव मानसिफोरखौ नायनो बादोंब्ला नायालासिनो थाबाय थानांगौ। माखौबा हगार लामाया। बापावै माथो लामायानो लामालै। बापावै देन्जार रागा जोंलांबायलै आमोखिया। बिराद रागा जोंलांथारबाय माथो दुमफावा आंखौ। रागा जोंगोनथ' आरो नोंलाय दुमफावनि सिगाङावलाय मानो बिदि बुंनांगौ? जोंबो मावनानैनो जानानै देरनाय थ'फिराम बिदि सोरबा मावाखै होननानै बुङोब्ला रागा जोङो। नोंलाय माथो रागा जोंथाराब्रा बांद्राय। बेबो नंगौ गासिबो सिख्लाफ्रा बादुलि नंजोबा गासिबो हिनजावफोरा मावथि नंजोबा थिक। आच्छा बेफोरखौ बाद होलाय नोंसा LIC आव फैसा दोनग्रा दोनाब्रा? ओहाय मा दासो बिजनेसआ खुलिहांदों बहा फैसा दोननो हानो। जेब्ला फैसा दोननो हायो अब्ला आंनाव दोनबानो जाबाय दै। जागोन दे। ओमफ्राय आंनि हेफाजाब नांगौ जाखो ना माखो खोथिया फोनायावलाय? नाङा दे आं हारसिंनो हाखायो। दे अब्लालाय खोथियाखौ फोबाय थादो नोंहा। आब' सोमस्रि नों नारजि फंबायमोन दा? औ आब' आं नारजि फंबाय। मा नाम मोनलाय नोंना आं बावबाय थायो। आंनि मुङा जाथि आब'। बहाथो थांनो नागिरदों नोंलाय? दिनै जेबो खामानि गैयैखाय ओरैनो गामि गिदिंदों आं। दे मोजां मालाबा जोंहानाव थांबानो जाबाय। साहाफोर लोंबोनो हागोन। जागोन दे। फामियालाय मा खबर? फामियाबो दङ न'आवनो। आच्छा। गाबोन समफोर गुवाहाटियाव थांफिनसिगोनदां बेबो। आच्छा गुवाहाटियाव थांफिनसिगोन होमबा? औ गाबोन जोंहानाव फैगोन खोमा। गुवाहाटियाव थांनायनि सिगां ओंखाम जानो फै होननानै बुंदोंमोन आं। नोंबो फैबानो जाबाय आरो। दे अब्लालाय आब' आं गाबोन फैसिगोन। ओमफ्राय आब'आ खोथिया फोनो नागिरदों नामा? औ। आंबो खोथिया फोनाया हेफाजाब होफानोसै होमबा? नाहाय आं हारसिंनो हायो। गोदो उन्दैनिफ्रायनो खोथिया फोनानै देरखानायखा आं हाखायो। नङा आब' आंबो ओरैनो थास्लायस्लाय नोंजों हेफाजाब होफानोसै। टाइम पासबो जागोन। ओरैनोबा फोथाराव ओंखारिया बिराद गोबाव जाबायमोन। नाङाहाय आं हारसिंनो हायो। जेबो नङालै आब' आं मावनो गोसो जादों। बिराद गोबावसैमोन बेफोरबायदि खोथिया फोयैया। गोदो उन्दैयावसो खोथिया फोसोगारोमोन। उन्दैनि गोसोखांथिफोरखौ दिनै रिफ्रेश खालामनो गोसो जाफिनदों। दे अब्लालाय नों बुंबाय थाबाय जेब्ला खोथियाखौ फोदो। थेंक इउ आब'। आयौ बाला
बेथ' जाथिसो माथो मा खालामदोंहाय बै सेंग्राया बेवहाय दाउसो देलाय मा खालामदोंहाय बै सेंग्राया बेवहाय आंजों खोथिया फोनायाव आंखौ हेफाजाब होनो नागिरदों आयौ बाला खोथिया फोनाय मानसियानो जुथा मुजा गानलायो आरो ओरैनोसो देखायाखै आरो नोङो जाथि आं माने खोथिया फोनो होननानै ओंखारबोआखै ओरैनो बे आब'खौसो हारसिं नुनायखाय हेफाजाब होनो नागिरदों आं गावखौनो हिर' खिन्थिनो नागिरदों आरो सिख्लाफोरखौ फासो दाय जागौमोन दा रिल्स बानायनो देखायफ्लानोल' फोथाराव ओंखारदों होननानै दुब्लियाव ओंखारदों होननानै नाथाय नोंबो माथो लंपेन्ट गस्ला गानलायनानै ओंखारबोदों फोथायथारा आं नोंनि खोथिया फोनायखौ जेबो नङा दे दाउसो देलाय नों फोथायाबाबो जागोन नाथाय आं खोथिया फोनो मोनबानोथ' जाबाय नोंनि बे रावाव सोमसियासो गोजावो जानो हानाय नाथाय आं नङा मिथिबाय जेबो मावनो रोङा गारा दुब्लियाव ओंखारनानै हिर'गिरि खिन्थिदों आरो आं जेबो हिर'गिरि खिन्थियाखैलै नोंसोर सानैलाय मानो नांलायदों दे नांलायनाङा आं नांलायाखैहाय बेजों बाथामिजों ओरैनो देखायफ्लाथारनाया बियो बे जाथिनि रावाव गोजावथारनाङा ओरैनोसो खामानि मावनो होननानै बुंफ्लादों बियो ओरैनो दाउसो देलाय नों मा बुंलाबायदोंब्रा मा जेराव मेरावनो गोदाव सोराव बुंलाबायो नोंनि आखला मानो बिदिलै दाउसो देलाय बाथामिज सानसे बे आंनि आखलावनो थैफ्रामोमोन नों आंखौ मोजां मोनोमोन नों दिनै आंखौ सेया सेया खालामदों आरो आंथ' नोंखौ मालाबाबो सेया सेया खालामा दाउसो देलाय नाथाय नोंसो मानसिया मानो बुजिनो रोङा आरो मा बुजिबावनांगौ देलाय सोमसे बुंलाय आं खारस'नो थांनायाव आंखौ लाखिया आं मा बुजिबावनांगौ हरखाबनो बेफोरबायदि खारसननो फैयोब्ला आं मालाय बोरै नोंखौ लाखिनांगौ हो आब' सोमसि नोंनो बुंलाय सोरबाफोर हरखाब खारसननो फैयोब्ला आं मिथियाजासे खारसन फैयोब्ला आं बेखौ बोरै लाखिनांगौ जाखो थार मोजां मोननाया लाखिखायोना सोमसि नोंसोर सानैनि खोथाया नोंसोरनि जायगायाव सानैनाबो थिग नाथाय आं नोंसोर सानैनि गेजेराव रावनिबो साइड लाया बाथामिज नोंनिख्रुइ साबसिन हौवा हाबा खालामगोन आं मिथिबाय नायबायल' था नुबायना आब' बे दाउसो देलाया गावनि खोथाखौल' राइट सानो आं मालाय माथो बुंबावनो जाथि दाउसो देलायखौथ' नों मिथिखायो नङा होमबा मानसिया गोसोनि बांद्राय गाज्रि नङा नाथाय बिनि खामानिफ्रासो मालाबा मिथिखाबाय दा बेखौनोथ' आंबो बुङो आब' दाउसो देलाया एसेबांबो गाज्रि नङा नाथाय बुजायसेयावबो माथो बुजिनो नागिरा माखासे खोथाखौ बेखौनो आंखौसो रागा जोङो बे दाउसो देलाया आंनाव खारस'नो थांखालिबो आंनो जेबो खौरांखौनो हराखै हरखाबनो बथल गंसे लानानै बेग मोनसे लानानै ओंखारहैदों नोंखौहाय जाथि हाबा होननाय बुस्थुआ एसेबांबो गोरलै नङा सासे मानसिजोंनो थैस' थांस' रायजो जानांगौआ न' गंसेयावनो ज' थानांगौआ एसेबां गोरलै नङा बेनिखायनो सोरबा सासेखौ गावनि खालामनायनि सिगां जों गोबां सानग्रोनांगौ ओरैनो जानला मोनला हाबा जाबाबो जाया गोसो थोदों होनबाबो जों डाइरेक्ट हाबा जाहैनो नाङा जोङो जाय सेंग्राखौ मोजां मोनदों बा जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बिनि आखल आखुखौ नायग्रोनाया जोबोद मोजां मानो होनोब्ला जों दा मोजां मोनदों उनावहाय बे आखल आखुआ थाबाय थाया हाबा जाखांनायनि उनाव जोंनि साननाय हनायफोरा एसेबाबो सोलायखायो बेनिखायनो जाय मानसिजों जों हाबा जागोन बेखौ 100% सियर जानानैसो जों हाबा जानांगौ आरो ओरैनो हाबा जानो होननानै जाब्रबाबो जाया आब' नों थारैनो जोबोद मोजां नोंजों रायलायनानै एसेबाबो गोसोखौ मोजां मोनबाय आं आरो माथो बुंबावनो आरो आंबो गावनो बिदि जाखांनाय नालाय मिथिथारो बेनिखायनो नोंखौबो फंबाय हिसाबै बुंगोन आं मोजां मोननायनि सिगां बा हाबा जानायनि सिगां खोथाफोरखौ एसे सानै हयै हाबा जाबानो जाबाय नङाबा उनावहाय फस्थायगोनबो आरो बे फस्थायबाथाय नों मालाबाबो थिग खालामफिननो हानाय नङा जों जेब्ला खेबसे हाबा जाबाय मालाबाबो जों सिख्ला बैसोआव फैफिननो हाया मालाबाबो जों सिंगेल जाफिननो हाया समाजनि नोजोराव जेब्लाबाबो जोङो माबा मोनसे मुं मोनखाबाय हाबा जाखांखानानै होननाय बेनिखायनो जों मालाबाबो सिख्ला बैसोखौ मोनफिना नालाय बेनिखायनो जोङो रिग्रेट खालामनानैबो माथो लाब बेनिखायनो हाबा जानायखौ सिगाङावनो सानखा हखासो जाखानांगौ जाहाथे हाबा जाखांनायनि उनाव फस्थायफिना आरो आं मानोबासो हाबा जाबाय होननानै थेंक इउ आब' आंखौ मोजाङै बुजायना होनायनि थाखाय दिनैनिफ्राय नोंनि खोथाखौ गोसोआव लासिगोन आं आरो आं गाबोन नोंसानि न'आव ओंखाम जानो फैगोन आब' नों लिंहराबाबो दे जेबो नङा फैबानो जाबाय ए नै जोंहा रायलायबायसो दं दे खोथियाखौ फोनोसै औहाय बावगारदोंसो आंबो दाया आंनि नङामोन आंनि आखाइ फारनैयासोमोन बेखौनो आइया आंखौ फैसा सिखाव होननानै रायबाय दाया आंनि नङामोन आंनि आखाइ फारनैयासो फैसाखौ
दिनै आइनिफ्राय फैसा खावनानै सिख्लानो जाहोबाय फैसा सिखाव होननानैसो बदनाम मोनबाय फैसा सिखाव होनजानानै आं आइ आफानि सिगाङाव बोरै थाबावनांगौ जाखोब्रा मालाय मानसिया सिखाव गुन्दा होनबाबो लस गैथारामोन न'नि आइयानो आफायानो आंखौ फैसा सिखाव होनबाय बेनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो मा दंबावो आइ आरो आफाजोंनो फैसा सिखाव होनजाबाय आं दुखुथिया जिउ आंनि दुखुथिया जिउ जेब्लाबो दुखुथियायैनो जानानै थानांसिगोन साला बेयावनो थानोसै आं गोदाव सोराव दा आं माला इसोरनि न'आव थाहैनांगौ जाखो दे बेनिखायनो आंहा इसोरलाय बेवहायनो थानोसै आं मोदायफोर गिबाबो दा मोदायफोरा आंखौ सिगि फैयाबानो जाबाय आरो हारसिं नुनानै मा बुंदोंमोनलै बियो जोंखौ दा मोदायफोरासो जोंखौ सिगिगोन होननानै बुंदों सिगिबाबो सिगियाबाबो बिराद बदनाम होयोलै मानसिफ्रा जोंखौ दानो सिगिगारगोनलै ओंलाय सिगिनोसै नामा माथो खालामबावनांगौ जाखोब्रा दुखुथिया जिउ सोर खोनासंगोन आंनि बे दुखुथिया जिउखौ माथो दुखुथिया जिउसो होनबायलै सिगिनांगौना सिगिनाङा जाखो बेखौलाय अना खाना जिरायनानै दङलै सिगिलादां हारसिं मानसि बोरै गालांनांगौ जाखोब्रा औलै हारसिं मानसि गिनांगौबो ना बिदि अन्थाव बाथाव गथ'खौ हारसिं गालांजायाना बेबो नंगौलै सालथे बोरै हारसिं गालांनांगौ जाखो बेखौलाय सोरबाफोर सिगिफैबा मा जानांगौ जाखो गिबायसो आं दुखुजोंनो हेलुसिनेसन जालायलांबायलै मा नुनांगौ नुलायलांखो आंलाय माबा गोजौआव गुफुर गुफुर मानै माबा मिबिसो नुलायलांबाय दुखुथिया जिउनि थाखायनो बांद्राय टेनसननि थाखायनो बायदिसिनासो नुलायलांबायलां मा जाबावगोन आंनि बे दुखुथिया जिउ दिनै हरसे गाबगोन आं दिनै हरसे गाबनांगौबा बोरै उन्दुनांगौ जाखो जोंलाय आंजोंनो रायलायगासिनो दङ नामाब्रा औ नोंजोंनो रायलायदों जों नोंखौ जों सिगियालासिनो गावनि लामा गावजों थांदों नोंलाय मानो बुंनांगौ मोदाया दा सिगिफैगोन होननानै जों जानला मानला सिगियाब्रा मोदाय मा नोंसोर माथो मोदाय बायदि नुथ्राखै नोंसोरखौलाय कार्टुन बायदिसो नुदों मानसि लाजि फोनांखोलै थालालै आं मा मोदाय बायदि नुवा होननानै बुंखोब्रा औ मोदाय बायदि नुवाखै नोंसोरखौ आरो आंजों रायलायबाय थाना मिथिबायना आंखौ टेनसन जानो आं बिराद दुखु दं लाजिबायलै आं आंसो मिथिगौ दा आंनि जिउआव मा जादों सोरमोनलै बिसोर